मामा। मामा। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय। आसा खालाय बयबो मोजाङै दं, जोंबो मोजाङै दं। ओमफ्राय नै जों मामा मामा बेखौ उन्दैखौ लायो। ए जा गारि गाखोबाय, आंल' देलायखादों, जेरावखि देलायखायोखा नायलाय। नोंसोरखौ खिथाखायाखै आं टाइमखौ 1था 2थायाव थांगोन, 1थासोआव देलायनांगौबा 2थासोआव थांगोन होननानै। मबाइल चार्ज होबावबाय, बे मबाइल चार्जखौबा होनो मोनदों ना मोनाखैथाय? मोनदों। बेसेबां पारसेन्ट जाखो? कारेन्ट फैयाखै। जोंबा आइदि जों होनबा थांबाय थानोसै लोगोफोर। नै जों आलासि जाहैनो नागिरदों। नै मामिया जोंहा थेफाफानि गेजेराव दङ। मा जौ लोंलायलायनाय बेलाय द्राइभारालाय? जौ लोंनानै जौखौ लाबोनो रोङो नोङो? द्राइभारा जौ मोनलोङो सोरबा? द्राइभार मानसिया जौ मोनलोङो नामा? जोंखौ दा लाबोनो रोङाबासोना आरो मा जों जि गाज्रि मोनदों। सानसे जागोन। मा सानसे बेलाय? मोनफैबाय। लामाया मोजां नङा थ' मोनफैबाय जोंहा। लामाया नै खथेब थेब गारि सोजाया, गारिखौ लामायाव गारबोबाय। फैद' लाइन लाइन मानसिफ्रा, फैदो फैदो फैदो। मामिया उन्दुबोलायलायबाय बेसेबां अन्थाव बाथाव। लामाया नै बोरैबाबा साइस नुयोना लामाखौ थेफाफानो, ओमफ्राय गारिफ्रानो हाबलायलाया। फै माबार फै मामि। आयु आयंफोर न' मोननायजों सानायजों मा राबायालाय आबै बुरै बुरैयालाय सफैबाय नामा? बा बरा थमब्ले फैद' दासो नोंसिनि लामा मोननायजों सिरि मोननायजों नुवाखै। ए उन्दुसिनबाय, उन्दुदो मा? मेगन थाइसे नाहरदों, आथिं सुदों। ए आइ आथिं सुग्रोसै। मनायाव हरदो आबैनाव हनै मनाया। बिमाबो फिसाबो दंना आबैनाव। हा ए दालाय खनसे दोनफैयाखै, इलाय उन्दुदों। अमा फिसायाबो नै मालाय बेनाव लुथुमसुम जाफैबाय। ओमफ्राय आंनिया नायलाय माबायदि इलाय अमाया आयै नै बियो देरबावबाय, लुथुमसुम जाबाय। आंनि जिंजाबो रुजाला नै नायलाय नायलाय। आंनि अमाया बिदि, ओमफ्राय आंनि अमा फिसाया बिदियानो नङा। ओमफ्राय हनै अमा बिमाया नोगोर जाखाबाय अमा बिमाया नायलाय। आयु ऐलाय रेजेरजोब्बाय आंनाव मास मोनसेल' गाब जानाय नुवाखै। आंनावथ' बिदिया नङामोन ना, माबायदिमोन नुवाखै? बे लाबोजेनबा दाइभार फिसासोमोन, दा माबायदि जाखो नुवाखै? थ' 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 रेजेर फैजोब्बाय जोंनाव। ओमफ्राय नै अमा फिसाया बेना बेबायदि जाबाय। बेबायदि जाबाय नोंनि अमाया? आंनि अमाया बिदि जायाखै, फिसासो आंना, गोलावल' जादों आंना। अहा मेवा दं? मेवा जाजायो आबै, दाहाय लांगोन र'। मालायनि मालायखौ मोननाय नङाना होमबा? औ फैदो थ'। अमायाथ' मोजां जाबायहाय। दे थाइजौ जानो फैदों नै जोङो। थाइजौआ बेनो, ओमफ्राय थाइजौआ गोमोनलाय नै बेनो। बहाथो गोमोन? बेखौनो गोमोन होननानै थगायना लिंहरबाय। थाइजौखौ हाननानै लेमबाय नै जोंहा। भिडिअ लालायबाय थायासां अबाव आंनांगौ खामजोआव दोनलाबाय थानाय गाज्रि गाज्रि द्राइभारा नै मोनफ्राम मोनफ्रामखौ खाजि लेमना जालांसै नै। ओमफ्राय नै एसे बर'नि नेम लाबाय। दे लोंदो मा होमबा। दे मा जाखाय? आयु मा नांदोंसोना? ए मामा मामा मेगनाव अबे मोनलाय? आं बुरै नायनो नै मेगनाव अबे? ए मेगना बे मोख्रेबना खोन्थायो मेगना बे। ओमफ्राय गन्थंआव अबे? गन्थंआव अबे ना? खोमाया अबे? खोमाया अबे? ए ओमफ्राय गन्थंआ खर'आव अबे? मा खर'आ? ए ओमफ्राय खुगाया अबे? खुगाया बे मेगनसो रोजोबथारबाय आंनि मामाया। खुगाया। आथिङा अबे मा आथिङा? आथिङा? ए बे आखायालाय? ए बेना आखाया आयै आंनि सना जिस्थर। थाइजौ गोमोनखौ जाबाय आंलाय। ओइ। जाया। अफ्रि दंना गैयालै? सेरबासो बुलदुङाव सोना लादे, आं हांसिगोन। नै। फैसासो बायना लांसै ब्रा। आंनि अमा बिमानो जानो थोआ। आं नों अफ्रि। अबेनि अफ्रि बिलायलाय फैसा मोनलाङा होमबा गारि भाराखौ। आं फैसासो बायना लांगोन बाराबा। बै हारै गामलायाव। बायगोननो। आं जा बेजे दङ राफुथारबाय थाइजौआ। ओइ आसार नामा जाखो? औ गैया। ना। ना संनाय ओंख्रि देंजा गोथाव गोथाव ओंख्रि संथारबाय बुरिया मालाय गोदोनि बुरि नालाय सेस होफबजोबो सिलपाथायाव उननानै। दे आबैया बानलु संख्रि होनदों आबै। मावग्रा फांखौ गोथाव जासिगोन ना बे। आं हानसै र' आंबो। ओमफ्राय आंहा सेस माबा हाबजोब्बाय हाथाया। आंना मबाइल चार्जआनो गैया, आबैनाव मबाइल चार्ज होनोसै। ओमफ्राय कारेन्ट फैलायबाय नै थांलाय फैलायसो। हाखांबाय नै एबार लगायनो नागिरबाय बानलु सामब्राम गुफुर लगायदो दे जानोसै गोथावनो। होजोबदो। ए मामिनो एसे दोन। नै बावनो दोनदो। दे आं थांलांगासिनो दं। जाबाय। नोंना जिअ ना एयारटेल? दे लगायदो आयै नायम नायम। ए मालाय थाब खालामनांगोन दे। गोमो गोमो। दे आं भिडिअ कल खालामगासिनो दं। जेबो मोना। देनां फैसा मोनगोन मालाय। फैसा मोनगोन? मोनो। दे। मोनो। दे दे लगायदो लगायदो लगायदो। देनां मालाय माबाबा गोबावबा मोनगोन। साखिनायलाय गोथाव जानाय जायाखै? ला साखिनो गोथाव जानाय जायाखै? रानिया माबायदि जादों? एसे माबसिमोन संख्रिया बानलुआ खिन्थु थिग जाथारबाय। रानखादो रानखादो दे। बाव मोनसै माबाया उननायाव होखादोंदां आबैया बानलुखौ। आबै जायोना थाइजौ खाजि? जाया जायो। आंनो गामलायावनो दोनदो दे। जाबाय। मामिना नै मामिन' जादो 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 दे जादो जादो मा। आंबो जानोसै आंना गामलायावसो। आंहा मबाइला चार्ज गैया। मबाइल चार्ज हैगोन। बेल' लांबायनो। ओइ माबा खेबसेनो थांसै। जादो दे। नोंनि आइमोनाव हाबखायो। हाबायहाय मा हाबलाबायनांगौ जोंहा ओंखाम ओंख्रि संनांगौ। जादो दे। मारै? ओंखाम ओंख्रि संनांगौ जोंहा। गोमो नोगोर गोथावखा। जानो लुगैयो मानसिफ्रा बारा देखायबाय ना मामि। गालांबाय नामा द्राइभारा थांनो लुगैथारबायदां। नांबायदां जौ। द्राइभारा जौ फेखो ना माखो? सटबर जाथारबाय ना गोदाव सोरावनो। फैदो मा आयंफोरजों माम जालायनायनो। फैदो फैदो फैदो। थाइजौ लाबोबाय एमाव लाबोबाय। जाया नै जोंना मानसिया ओंखारनानैसो माबालायनांगौ। नैबे दालां बानायदों नालाय ओंखायनो नै गोजौजों सालायजाया गाहायजोंसो फैनांगौ। दासो फैनानै आरो दाबो फाग्ला जोंखौ गारना थांसै उनाव बिसि फिसाय दोनखारलांनो नागिरबाय जोंखौ गारनानै। र' नोंसोरो जोंखौ मानो थाबायखो ओमफाय? नायलाय नायलाय सु ओइ जिरायना थाबावनो जिरायना था। ओइ थांला जोङो जिरायना थादो बावनो। जोंखौ एथ' खस्थ' होबाय नै गावनि गारिखौ नारखोयैनि थाखाय रागा जोंनानै जोंखौ माबायदि खस्थ' होदों।